आसा खालामनाय एकर्डआव थानाय हिसाबै दङमोन बेफोरनि दायनिगिरि हाग्रामा जागौमोन होनना दिनै आं रायजोनि सिगाङाव बुंदों। लोगोसे आं बेखौ फोरमायदों जे दिनै बिटिसि काउन्सिलनि जिथु सिस्टेम कन्ट्रल बेयो आरो गैला। दिनै जेबो खबर गैया बेफोरनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन। दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइज जानो गोनांमोन बिनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन। बिथांमोननि सिगाङाव बुंदों मानो थाखाय होननानै बुङोब्ला जे हाग्रामा महिलारिया दिनै बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनायनि मोनब्ला नोंथांमोना हाग्रामा महिलारिखौ दुसिगौमोन। प्राइमारिनि लिंथुमनायाव मोनसे एवारनेस प्रग्राम जादोंमोन बेयाव आलासि हिसाबै आंखौ लिंहरबाय। बे मेलनि गेजेरजों बा मिटिंनि गेजेरजों आं बिथांमोननि सायाव बेखौनो बुंदों जे दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनो मोनियाव भाग्यबान होननानै आं बुंदों आरो मोनसे आशीर्बाद गोनां ब्लेसिं होननानै आं बिथांमोननि सायाव बुंदों। मानो थाखाय होननानै बुङोब्ला जे हाग्रामा महिलारिया दिनै बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनायनि मोनब्ला नोंथांमोना हाग्रामा महिलारिखौ दुसिगौमोन, दाय हमगौमोन, दायनिगिरि देशद्रोही होननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंगौमोन। मानो खारन दिनै रन्जन दैमारिया जेलाव दङ, 5 दर्जननिबो बारा एक्स एनडिपिफोरा दिनै जेलाव दङ बेखौ दिनै हगाराखै। सिमाया बारियाखै, स्कुल प्रभिन्सियेलाइज जायाखै, सेंग्रा सिख्लानो दिनै सासेबो साख्रि होनो हायाखै। बेफोर गासैनिबो दायनिगिरिया दिनै हाग्रामा महिलारि जागौमोन होननानै नोंथांमोना बुंगौमोन आं बिथांमोनखौ बुंदों। बिनिखायनो हाग्रामा महिलारिया दिनै जिहेतु गभर्नमेन्टआव गैया, हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्टआव थानायमोनब्ला दिनै मा होनना बुंगोन सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जायामोनब्ला दायनिगिरिया हाग्रामाया जागौमोन। दिनै रन्जन दैमारिया गयि दायखौ दिनै रायजोआ हाग्रामाखौ बुंगौमोन। सिमाया दिनै जिहेतु कुनु फिक्स गैया, दिनै 1900 गामि हाबनायनि खोथामोन, दिनै जेबो खबर गैया। बेफोरनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन। दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइज जानो गोनांमोन बिनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमन। दिनै सेंग्रा सिख्लाया दिनै फ्रि रिक्रुटमेन्ट मोनगोन होननानै आसा खालामनाय एकर्डआव थानाय हिसाबै दङमोन बेफोरनि दायनिगिरि हाग्रामा जागौमोन होनना दिनै आं रायजोनि सिगाङाव बुंदों। लोगोसे आं बेखौ फोरमायदों जे दिनै बिटिसि काउन्सिलनि जिथु सिस्टेम कन्ट्रल बेयो आरो गैला। बियो खुगाजों बुंनाय नङा, दिनै आंनियाव लेखा दं होनना बुंदों। सिगाङाव बिटिसि काउन्सिला गावनो दरमा होयोमोन, गावनि कन्ट्रलाव गावनि सिस्टेमाव गावनो दैदेनोमोन। नाथाय दिनै सासे न'खरा गावनि दाहोनानो जुदि दरमा होनो मोनाब्ला, सासे न'खरा गावनि दाहोनाखौ जुदि सालायनो हायाबा जाहोनांगौ जाहोनाङा न'खरासो माबागोन, कन्ट्रल खालामगोन, दायित्वखौ लागोन। किन्तु दिनै बे दरमा होनायनि सिस्टेमाबो बिटिसि काउन्सिलाव आरो थानाय नंला। लेखाया बेनो नै, बे आं बुंनाय खोथा नङा, बेखौ आङो फरायसा आफादानो होन, बर' साहित्य सभायानो होन, गिदिर लिडारफ्राबो बेखौ मिथिदों आरो आं जनायदों। स्टप दिस फाइल होनना बुंदों। बे स्टप खालामनांगौ बे फाइलखौ। जोंनि बिटिसि काउन्सिला दरमा होनो हानाय जानांगौ, बाजेटआबो जोंनि, सिस्टेमाबो जोंनि, कन्ट्रलाबो जोंनि जानांगौ होननानै आं बिथांमोनखौ बुंदों। खोनानायाव बिराद मोजां, अनलाइन सिस्टेम नङा, कन्ट्रला बिसिनियाव थांनाय, सिस्टेमा बिसिनियाव थांनाय, बाजेटआ जोंनि। बिसोर बन्द खालामबानो गैला, साबिया बिसिनियाव थाहैनाय। सिगाङाव जेरैमोन बिदि थांफिनगोन। बिनिखायनो आं बुंदों। आरो मोनसे जाहैबाय नै रेभिनिउ कालेक्सन, जोंनि जेसेबां थाखा कालेक्सन जायो बेखौ जों अनलाइन स्टेटनो हरनांगौ। बे मोजां होनबा? बेथ' मोजां नङा। स्टप दिस फाइल होनना बुंदों प्रमद बिथांनि दैदेनगिरि बिथांमोनखौ। स्टप खालामनांगौ बे फाइलखौ, गावनांगौ बे फाइलखौ। बे फाइला जोंनि थाखाय सोलिया। बे जोंनि निजाबो गैया काउन्सिल, जों निजाबो गैया काउन्सिल खालामगोन, निजाबो गैया पावार खालामगोन। सिस्टेम एन्ड कन्ट्रल बिटिसिआ काउन्सिला थानांगौ। प्रमद बर' सार, नोंथाङा बेफोर फाइलखौ एप्रुभ खालामोबा दायनिगिरिया जायफ्रा दिनै जोनोम जाना थाबायांदों बिसिनि दायनिगिरिया नों जागोन। जायफ्रा जोनोमानो जायाखै बिथांमोननि दायनिगिरिया नों जागोन। कन्ट्रला जोंनियाव थानांगौ होननानै दिनै आं रायजोनो बेफोर खोथाखौ मिथिहोदों। फैबाय थानाय समाव मिथिहोगोन, बुंगोन, खावलायगोन। प्रमद बर' सार, नोंथाङा बे फाइल मोननैखौ स्टप खालामनांगौ बिटिसिनिफ्राय। जोङो कुनु अनलाइन आरो कुनु अनलाइनजों जोङो पेमेन्ट खालामा। जोंहा बे बिटिसि काउन्सिला जेखौ डिसिसन खालामगोन बेनो जागोन। दा